खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायगोन आं प्राणेश्वर ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 27 बोसोर बैसोनि अनजय बसुमतारिया गौरां दैमानि सिङाव गोदोनानै दं। फोरोंगिरिनि 4290 बां मासिखौ सरकारि खालामनो आसाम सरकारनि थियारि। आसाम सरकारा आसामनि गासै मोन 16 कलेजफोराव साइन्स स्ट्रीम एबा बिगियान आयदाखौ सोसननो थांखि लादों। मैया UPPLनि मेल सोलिबाय थानाय समावनो मोननै हान्जानि गेजेराव हरखाब दाङाबाजि। दानिया आबुं रादाब। क'क्राझार जिल्लानि बालाजान पुलिस थानानि सिङाव थानाय निउ आमगुरि गामिनि 27 बोसोर बैसोनि अनजय बसुमतारिया गौरां दैमानि सिङाव गोदोनानै दं। सुलुङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला अनजय बसुमतारि बिथाङा थांनाय सनिबार बेलासिनि 3:30 समाव निउ आमगुरि गामिनि साखाथिजों बोहैलांनाय गौरां दैमायाव दुगैनो हैदोंमोन। बेनिफ्रायनो अनजय बसुमतारि बिथाङा मारु फारसे फैफिनाखै। नुनो मोनदिया अदेबानि बै समाव साखाथियावनो सानै हिन्जावसाफोरा ना गुरबाय थादोंमोन आरो बिथांनि दैयाव दुगैनायखौ नुदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनोदि बिथांनि देहाखौ दासिमबो मोननो हाथ'वाखै आरो बोखांनो नाजानाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानै क'क्राझारनि खौरांगिरि बिनन्जय नार्जारिया फोरमायहरदों। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायोदि आसामाव सोरखारि खालामजायै सोलोंसालिफोराव आथिखालाव मावनानै थानाय गासै 4290 सा फोरोंगिरिफोरखौ फैगौ भारतनि उदांस्रि सान फालिनाय सानखालिनिफ्रायनो सोरखारि खालामनाय जासिगोन। बे बिथिंखौ नायनानै गिबि दफायाव गं 197 गोजौ फरायसालि, गं 9 गोजौसिन फरायसालि, गं 149 जुनियर फरायसालिमा आरो 30 फरायसालिमाफोरनि आरो सिगाङाव थालांनाय 590 सा फोरोंगिरिफोरखौ लानानै गासै 3600 सा फोरोंगिरिफोरनि मासिखौ सोरखारि खालामनो मख'नाय जादों। आद्रा फोरोंगिरिफोरनि मासिखौ फैगौ अक्ट'बर दानाव सोरखारि खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। बेवहाय गुदि फरायसालिफोरखौबो हमफानाय जादों। बबेखानि 2021 इं मायथाइनि गिबि जानुवारिनिफ्रायसो बे हाबाफारिखौ खामानियाव बाहायनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। फारसेथिंजाय थाखो 5 निफ्राय थाखो 8 सिम गोदोनि गुरुकुल नेमजों बिफां लाइफांनि साया सायख्लुम आरो लांदां जायगाफोराव फैगौ सेप्तेम्बरनि 1 खालारनिफ्राय थाखो फोरोंनाय जागोन होननानै बिथाङा मिन्थिहोबावो। भारत सरकारा गोदान सोलोंथाइ खान्थि आदबखौ फोसावखांनाय लोगो लोगोनो आसाम सरकारा बे गोदान सोलोंथाइजों समानै आगान सुरफानो थाखाय सेथि खोन्दोआव गासै गं 16 कलेज एबा सोलोंसालिमायाव बिगियान आयदा एबा साइन्स स्ट्रीमखौ सोफादेरनो थांखि लादों। बेफोर कलेजानो जादों फारियै GLC कलेज बरपेटा रड, बिहाली कलेज बिश्वनाथ सारियाली, सिलापथार कलेज धेमाजी, DBR कलेज साबुआ डिब्रुगढ़, जया कलेज गलाघाट, SB देवरा कलेज गुवाहाटी, सुरेन दास कलेज हाजो, इस्ट कार्बि आंलं कलेज कार्बि आंलं, माइबां कलेज डिमा हासाव, पठारकान्दी कलेज करीमगंज, जेंग्रामुख कलेज माजुली, नगाव कलेज नगाव, बरखेत्री कलेज नलबारी, राङापारा कलेज सनितपुर,
सरिया कलेज तिनसुकिया, पन्डित दीनदयाल उपाध्याय मडेल कलेज थुलुंगा बंगाईगाव। मख'नो गोनांदि आथिखालाव 6थि शेड्युल बिटिसिआव बे खाबुआव गंसेबो कलेजखौ लाफाथ'नाय जायाखै। मैया बिटिसिनि काजलगावआव बियाबनि इउपिपिएलनि आगुनि एमसिएलए रेनगोरा नार्जारी बिथाङा धालिगाव पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय उत्तर सुकानिपारायाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल खुंबाय थानाय समावनो माखासे सुबुंफोरा 5 बोसोराव बिथां एमसिएलएआ मा खामानि मावनो हाखो होननानै सोंनायावनो मोननै हान्जानि गेजेराव मोनसे हरखाब दाङाबाजि जानानै थाङो। बे दाङाबाजियाव जखम जानाय सुबुंफोरा धालिगाव पुलिस थानायाव रेनगोरा नार्जारी आरो बिथांनि दोलोनि मावफारिफोरनि सायाव अजद हैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।